जोंबो दिनै नायसनफैनानै जोङो इउपिपिएल हानजानिब्लाबो बे बुस्थुखौ नुनानै जोबोद दुखु मोनथावथाव। मानो होनबा बेफोरथ' मोनसे गावबागाव अस्तित्व दंबा बिथांमोना बुजिनांगौमोन। माफ्ला बिपिएफनि नांगोलनि बिथांमोननि मावथिफोरा मिथिनांगौमोन मा नाय नैबे समाव बेफोर गासिबो बान्दोल बान्दोल नांगोल हानजानि फ्लेक्स नाथाय जोङो दुखु मोननाया बेनो बिथांमोना गावसोरनि अस्तित्व एबा नांगोलनि जितु मर्यादा बेखौ बेबायदि इउसलेस खालामनानै गारना दोननो नाङामोन। मानो होनबा फ्लेगाबो ओंथि दोङोबा बिथांमोना बुजिनांगौमोन। बे मा जायगा बे तामुलपुरनि जोंनि तामुलपुर बे मथंगापुरि पार्कआव बेखौ एकदमबारे बिथांमोना जोबखांनायनि उनाव प्रसाद जोबखांनायाव बेबायदि गारना दोननायाव पाब्लिकआ बुंदो बेबायदि गोलैना दङ होननायखाय जोंबो दिनै नायसनफैनानै जोङो इउपिपिएल हानजानिब्लाबो बे बुस्थुखौ नुनानै जोबोद दुखु मोनथावथाव। मानो होनबा बेफोरथ' मोनसे गावबागाव अस्तित्व दंबा बिथांमोना बुजिनांगौमोन। बेखायनो जों बिथांमोनजों जे सोरखौबा इन्टारफेयर खालामनो थाखाय बुङाखै। पाब्लिक प्लेसआ बे नुनायावबो गाज्रि जाहैबाय नङा होमबा? बेखौ बिथांमोना बोखारनाया मोजां जागोन।